दिनै जोंनि नैबे टीचार्स कनक्लेवनि जोबथा सान 3-day प्रग्रामनि दिनै लास्ट डे आरो जों सानो जे नैबे सानथामाव जोङो जिखिनि अबजेक्टिभ लानानै खामानि मावदोंमोन बेनि फार्स्ट अबजेक्टिभआ दंमोन जे जों जेरै मिथियो जे बुहुमाव खुनु सिस्टेमानो अट'मेटिकेलि गावनो साक्सेसफुल जाया बेखौ दैदेनलांनांगौ जायो बेखौ सम नायनांगौ जायो बेखौ रिभाइस खालामनांगौ जायो स' बे मोनसे जोंनि जे बे सानथामनि जे प्रग्राम बे मोनसे बिदिनो रिभाइस प्रग्राम आरो जिहेतु जोंनि शिक्षा बेबस्थाया दानिया मोनसे डिजिटेल प्रसेसनि थ्रुआव आवगायलांदों आरो बे डिजिटेल प्रसेसखौ जुदि जोङो मिथियाबा बा बेखौ जुदि सोलोङाबा बिनि सिङाव जुदि हाबाबा जोङो जोंनि जे शिक्षा बेबस्था जे एडुकेसन सिस्टेम जों बेखौ नेसनेलाइजबो खालामनो हानाय नङा बिनि जाहोना मा जागोन जों फासयनानै थागोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जे इनिशिएटिभ लादों मोनसे गोदान शिक्षा नीति लादों निउ एडुकेसन पलिसि जों जेखौ NEP 2020 होनो 2020 मायथाइनिफ्राय बे सुरु जादों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेखौ 2023 बेचनिफ्राय बिनि कर्सखौ सुरु खालामदों आरो दिनै बे बोसोरथामाव आगान होबाय आरो बे बोसोरथामाव जों मा मोनखो मा होनो हाखो आरो जों बेसेबां डेभेलप जाखो बेखौ नायनो थाखायबो जोङो नैबे प्रग्रामनि थ्रु जों मोनसे माने गावखौ आपडेट लाखिनो थाखाय खालामनाय जादों आरो सेकेन्ड खोथा जाबाय जे नैबे मिथिङाव जोङो जिखिनि खोथा सावरायदों जिखिनि जों बेहाय रिसर्स पार्सननि थ्रु सोलोंनो मोनदों बेहाय जायफोर फोरोंगिरिफोरा बिथांमोना बेहाय फैदों बिथांमोननिफ्राय जोंहा मोनसे आसा जे जाहाथे जिखिनि खोथाखौ बेहाय सोलोंदों बिथांमोना बे जिनिसखौ कलेजाव गावबागाव एकाडेमिक इनस्टिटिउसनाव थांनानै बेखौ पास खालामनांगौ बेखौ बेहाय फिन फोरोंफिननांगौ जाहाथे एबार जायफोरा बिथांमोना बेहाय फैनो हायाखै बिसोरबो बेखौ सोलोंनो हायो आरो स्टुडेन्टफोराबो जाहाथे बेखौ मिथियो स' जों बे सामारनि जे गासैबो मडिउल्स दङ एकाडेमिकनिफ्राय लानानै एग्जामनिफ्राय लानानै बेफोरखौ जाहाथे जों पपुलाराइज खालामनो हायो जोंना मेन एइमा जाबाय बे जे सामारखौ जोङो BTCनि बे एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्डाराव जेसेबां कलेज दङ बेफोर कलेजनि टिचार्स कमिउनिटि स्टुडेन्ट कमिउनिटिनि गेजेराव जों बेखौ पपुलाराइज खालामनांगौ लोगोसे बेखौ जोङो मोनसे मा होनो एररलेस मोनसे गोरोन्थि गैयि मोनसे जों सिस्टेमाव जों लांनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो जे समसिम जोङो बेखौ गोरोन्थि गैयि खालामनो हाया बे समसिम जोंबो सान्थि मोननाय नङा मानो होनबा स्टुडेन्टनि फिउचारा जाबाय इउनिभारसिटिनि मोनसे बयनिख्रुइबो गोजौ थांखि बिसोरखौ जोङो मारै मोजाङै गांसे मोजां मार्कशिट होनो हायो आरो उननि फरायनायखौ बिसोर लांफानो हायो स' जों आसा खालामो जे नैबे सानथामाव जोङो जिखिनि गियान बिद्दि बा जिखिनि हेन्ड्स अन ट्रेनिं जों होनायनि सेस्था खालामबोबाय बेखौ लानानै टिचार्सफोराबो जोबोद सोलोंनो मोनबाय आरो बे सोलोंनायखौ जाहाथे गावबा गावनि माबायावनो लायाबालासिनो बेखौ आरोबाव कलेजनि आलदा फेकाल्टिनि गेजेराव टिचिं नन टिचिं स्टुडेन्टनि गेजेराव जाहाथे बेखौ फोसावहैयो आङो बेखौनो आसा लाखियो